मा आबै? आबौ, सोमखोरा आंखौ निमाहा होबाय आरो आंनि मोजां मोननायखौबो नाजावनानै लाबाय। थारैनो सोमखोरा आंखौ सोलायहोमारबाय आबौ। आं बुंखादोंना नोंखौ सोमखोरा सासे मोजां सेंग्रा होननानै। आबै, हो? मोजां मोननाया माब्लाबा माब्लाबा मेगनजों नुवाब्लाबो गोसो गोरबोनिफ्राय गाव हारसिङै सोमजियोनो। आबै, जाय मोजां मोननाया मेगनजों नुवाब्लाबो गोसो गोरबोआव हारसिङै सोमजियो, बे मोजां मोननाया जिउ जोबब्लाबो जोबनो रोङा आबै। आबौ। नंगौ आबै, आंबो गोदो नोम्बैखौ मेगनजों नुवाखैमोन। नाथाय नोम्बैनि सोमोन्दै एसे मिन्थिनायावनो नोम्बैखौ आं जोबोद मोजां मोनदोंमोन। आबै, जायनि थाखाय नोम्बैया आंनि गोरबोनि फुख्रियाव ना जानानै दाबोनो सानस्रि सानस्रि गेलेफैयो। आबै सना, नोम्फैया जेखि बुङा मानो, नाथाय सोमखोरखौ गरिब होननानै दामुगै। आबै, गरिबफोरनाव सैथो, अननाय आरो सहायनायाबो दङ। आबै, बिनिखायनो आंखालनि गेजेरावबो गोजोन जिउ खुंनो हायो। आबौ, नोंनो आंनि बिमा आरो बिफाबो। आइनि अननायखौबो आं नोंनिफ्रायनो मोनदों आबौ। जुगामि, नोंहाथ' जेनिबो आंखाल गैयामोन, मोजां सेंग्रानिबो आंखाल जानाय नङामोन। नों मानोथो आंबायदि जेबो उदायि जेबो गैजायै सेंग्राखौ सायख'खो नों? आबौआ जेब्ला नोंनि खोथा बुंदोंमोन अब्लानो आं नोंखौ लोगो हमनो हांखुर जादोंमोन। आबौआ बुंब्लानो नोंहा मानो लोगो हमनो गोसो जानांगौ? मिन्थिया सोमखोर, मानो लोगो हमनो गोसो जाखोथाय। हाब, दाबो जायाखै नामाब्रा? बायदि थाम्फै अरनाया हालायलांला। आबौआ फंसे खोथा बुंदोंमोन सोमखोर। मोजां मोननाया माब्लाबा मेगनजों नुवाब्लाबो गोसो गोरबोजोंनो हारसिङैनो सोमजियोनो। बा बा बा। मेगनजों नुवालासे हारसिङैनो गोरबोजों सोमजिनाय मोजां मोनलायनाया राननो रोङै फुंखा जानानै थाथों सोमखोर। दासो मोनथारदों नंलायाखै बिसोर? बा, नोंसिनाबो आबौआ माथो रमान्टिकथारलाय। जुगामि, जों सानैनि गोसो थोलायनायखौथ' नोंसोर आफाया गनायथारनाय नङा। अब्ला नों मा खालामनो? लैला मजनुमोनहा गावसिनि जिउ जारिमिनखौ जिबादि गालांबाय, नोंबो आंखौ नेवसियाब्ला आंबो जोंनि जिउ जारिमिनखौ बिसिनि बायदिनो खालामथारगोन। जुगामि, आइ लाभ इउ। थांदो जुगामि, हराबो गोबां जाबाय नै। आं दानो थाङा सोमखोर। आइदै, थाम्फै दामब्रा दामब्राफ्रा आंखौलाय दा अरखाथोंलै। आइदै, आथिंफ्रा मानजोबथारबाय। बाब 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 बाब। हालालै, फैद' दाबो जाया नामाब्रा? आंखौ बेबादि थाम्फै अरहोबाय थानोसै नामा? दारमासिनि हे, नोंस्रा आराम रायलायदो, आंहा थाम्फै अरजानांगौ आरोखि। मारफाय खाथियाव थांहोलायबावा बिसोर। बा, आं हले बारा गोबाव नेनो हायालै। नै थांसैसो। फैदो, मार फैदो। थांदो जुगामि, हराबो गोथौ जाथारबाय नै। बे जोला बिसिनाखौ बेसेबां बुस्रिबावनोबा आंलाय? मुसारियाथ' गैजानो रोंखाया। दा मोनायाव बे थाम्फै जोख्लिफ्रा बाफब फैथोंसैलायलै। माथो खालामबावनो। आइदै, उफ, हाला आंनि महरा।
एन्जर सिखा जाखो ना बाथा सिथ्रा जाखोब्रा माथो रावबो सिख्लाफ्रानो फसायथारदिया साला बे मागुर अजानावसो हायना मुनिखौ लायनानै गाबोन सोरखौबा नङा सोरखौबा होथारनांसिगोनलां नङाबा जानाय नंलालै आं अखन्दा बोरायनासो बासि जासिगोन बुं नोंहा मा जादों मानि थाखाय बिसिम फैदों माबा बाबा आंखौ हिन्जावफ्रा मोखाङाव नायालै गोसो थोनानै रायलायनो सानब्लाबो जा गोजान गोजानसो एरखेलांखायोलै सिख्लाफ्रा होनब्लाथ' आं बोरै हिन्जाव मोनबाय नों आंनि थाखाय माबा मोनसे खालामना होथारदोलै बेखौलाय मा सिन्था खालामदों नोंलाय बेलाय आंनि ओंखाम जानायाव दै लोंनाय बायदिसो नाथाय 5,000 थाखा नांगौलै मिथिबाय औ बाबा नैबे 5,000 रांखौ लादो न' थिग আছে 5,000 दं दा ओ दहा आफाइसो नैबेखौ नोङो गस्ला सिफियाव सोनानै ला आरो बेखौ जाय हिन्जावखौ मोजां मोनदों बिनो होनो हायोबाथ' मोजांखा मिथिबाय फुरा फाक्का दे जागोन बाबा बिदिब्ला आं थांसै थांदो आवबा फानलु गोथांखौ बायबा बायनानै सोनो रोंखोना रोंदिया आंलाय एबारखि सिख्लाफ्रा आंसो बारग'बावगोन आया आया मा डेन्जार मुलि बेलाय लोगो लोगो एक्स'न होबायबो आयै बहा थांगासिगोबावलाय नागिरबायै माथो थाम्फै बिमासो आंखौ अरथारदोंलै थाम्फै नागिरनाया आयौ बे माथो फानलु जानाय नङा थैखाबाय हाबाब मा जानाय जाखो बेलाय ओइ आफा नायफैदोलै माबार आइया बोरैबा जाबाय माबार फैदोलै मा जाखो बेलाय मा जाखो साला हायना मुनिखौ आंनिफ्राय लाबोनानै आंनि हिन्जावसो होबाय माथो बेलाय नोंनानो जाखाथारालै आफा हायना मुलिखौ जानला मोनला दाहरसो होनखाबाय आङो दाना नोंनिफ्रायनो हायना मुलिखौ लांबाय दाना नोंनि हिन्जावखौनो हायना मुलि होबाय दा मा घटना जाखो नुबाय दा आंनि आइया बेजों खारफालांनांगौबा आं हले मानियालै आफा साला आं हिन्जाव बिनायखौबा खोनासङा गावहासो आइखौ खारफाहोनानै गोदान लायनो सानदों नामा नोंलाय जाम्बा बिदिसो बुंबाय थाबाय नोङो थां बे लथारिया माबालाय थां दान खारफालांथारसिगोन बियो थां माबालाय थां सोरजाखो नोंलाय मा आंखौ लाजिया फायजा गोबा फैलाबायखो नोङो बबेनि मा मादुलाला मानसियाखो बियो मा गोबालाबायनाय लासिंसिं गावनो गोबानानै आरो आंखौसो सोमाबावबाय मा गोबानाय नुखो नोङो फिसाइ गोनाङाव फिसा गोनाङाव आंखौ लासिंसिं खालामदोंना नोङो थौदो आफा थौ लाजिनो रोङिया गावनो आंखौ बामख्रब गामख्रब गोबानानै आरो दाना आंखौसो सोमालायबावदों नोंना दाना मुलिया खाथिनाय नंला मिथिबाय हा बिदि बोरै जानांगौ जाखो गोदान हरसिन होनबालाय नोंथ' आंनिफ्राय 5,000 लाखाबायना गोदान हरना साला हायना मुनिखौ लाबोनानै आंनि बुरैसो लगायदों नोङो आयै होनबालाय गोदान हराबा फैसा हरसिन आंनि बुरैनोसो मानो होआ नोंलाय हायना मुनिखौ आंथ' नोंनो हरखाबायमोन ना आंथ' लगायाखैलै नुवा नुस्ला होनबा सौग्रावदोंसोमोन थांदो नोङो नोंनि थाखाय मुलि गैला माबा थांदो दाना मा जाबावनांगौ फैसाबो गैया हिन्जावबो गैया आं मा खालामनांगौ
दासान्दि खामानिफ्रा माबोरै सोलिगासिनो दं दं मोजाङै सोलिगासिनो दं ब्रिजनि खामानियाबो सोलिगासिनो दं लेबारखौ साबैसे लाखिनाय जादों नोंथाङा जेसेबां नुबोदों एसेबाङानो दङ आरो सासेबो रावखौबो गोदान सोनाय जायाखै बेगा हर लेबारखौ दिनाव 1 सेकेन्डबो जिरायनो दाहो खामानिया थाबनो जोबनांगौ जागोन नोंथां आं बेफोरखौ नोजोर होगासिनो दंखायो दे आंहा नोंनाव फंसे खोथा सोंनांगौमोन मा खोथा जिरायदो जोंहा आइ फिसाजो सनाथिया सोमखोरखौ नायनो मोजां मोनोनो मा खालामबावनो जायगानिनो गथ' उन्दैनिफ्रायनो सानैजों गेलेबोनानै देरबोलायनाय ओंखायनो फिसाजो सनाथिखौ सोमखोरनो हरनायानो गाहाम जासिगोन नामा आं सिगाङावनो हमनो हाखादोंमोन सोमखोरखौनो सनाथि आइया मोजां मोनखायो होननानै नायल' जाल' सासेल' फिसा बेनो जोंनि संसार जोंनि सिमां जोंनि जिउ दे जागोन बिमा नै बिमा हाबानि खोथाखौ सोमखोर बिदाजों रायलायहैदिनि र' बिदिब्ला आं ओंखारहैनि सनाथि आइ नोमफाया सोमखोरनि खोथाखौ मानिबाय मा औ नंगौ आइ बे खोथाखौनो लानानै जों सोमखोरनाव रायलायनो थांनो ओंखारबाय नोमफाजों आंजों आयै मा नोंसोर फैदों गाहामानो जादों रांखौ हैनो जों नोंसोरनावसो थांनो नागिरखादोंमोन बेफोर खोथाखौ दा बुंसै जों दिनै रांनि खोथा लानानै फैयाखै बेफोर रांखौ बाद होदो आरो नांलिया जों नोंथांनि न'आव मिस्टि जानोसो फैदों जोंनि न'खराथ' गोजोननि जेबो खौराङानो गैया आरो मानि मिस्टि गोजोननि खौरां गैया नाथाय दिनै जों नोंसिनि न'खराव गोजोननि खौरां लानानैसो फैदों दे अब्लालाय जिरायनानै रायलायनोसै दे जिरायदो बेहाय ओरैनो मोजां देनाय बुंफिननाय मा बुंनो नागिरदोंमोन आं जेबोखौनो बुजिना मोनासै जोंहा नायल' जाल' सासेल' फिसाजो दङ बिनि गोसोखौ गोजोन होनो थाखाय धन सम्पति रां रुपा सोरजिनाय जादोंमोन नाथाय जोंहा फिसाजोआ रां रुपा धन सम्पतिनि सायाव जेसेबां गोजोननाय दङ नोंथांनि बे न'खरावसो बांसिन गोजोननाय दङ थारैनो नोंसोरथ' सनाथिखौ जोबोद मोजां मोनखायो फारसेथिं सनाथियाबो नोंसोरखौ मोजां मोनो बेखौथ' बुंनांगौ गैलिया बिनिखायनो सनाथिखौ सोमखोरजों हाबा होनो रायलायनोसो फैदोंमोन मोनसे खोथा बुंनि आं खोनासङा जोङो आङो दाहार लानाय रांखौसो माबाफोर बुंफ्लांदोंबा निमाहा हो सनाथिया बे न'खराव बिहामजो जानानै फैनायमोनब्ला जोबोद गोजोनगौमोन आरो जोंबो गोजोनगौमोन नाथाय बे खोथाखौ एसे सिगां साननायमोनब्ला जोबोद मोजां जागौमोन मानोना सोमखोरा सिगुन राजानि फिसाजो जुगामिजोंसो मोजां मोनलायो दानिया नोंनो बुंदो दे सनाथिखौ बे न'खराव बिहामजो लाबोनानै सोमखोर आरो जुगामिनि मोजां मोनलायनायखौ जों बोरै फोथाय खेबस' खालामनो बुजिबाय आङो सोमखोरखौ सिगुन राजानि बिजामादै खालामनानै समाजाव नोंसिनि मान सन्मान नागिरनायखौ गेरबनाय थोरसियाव ओंखाम जाग्राफ्रा सोमखोरखौ सिगुन राजानि फाननानै सनानि थोरसियाव ओंखाम जानो नागिरनायखौ एथ' थाखा फैसानि धन सम्पति लब दं नोंसोरो बुं नोंसोरो बेसेबां नांगौ आं होजोबगौमोन बेफोरखौ नों मा बुंखो
सनाथोजों ओंखाम जानायनि सिमां जोंहा मालाबाबो गैफेरा आरो दिनैबो बे सिमाङा जोंजों थानाय नङा फैदो बिफा थांदिनि मानसिफ्रा थाइसे थाखानिबो बेसेन गैया खुगावबो गिदिर गिदिर नोंसोर थाखा फैसानि लब गैयामोनब्ला बहा नों बहा सिगुन राजा लाजिनोबो रोङा साला आं मिथिगौ सिगुन राजा आरो नों सानैबो गोबां धोनि नाथाय सेंग्रा सिख्लाफोरनि गोसो सोलायनायाव धोनि गोरिबनि जेबो फारागथि थाया नोंखौ नोंखौनो रुजुनानै नाय नोंहाथ' गोबां रां धोन सम्पति दङ अब्लाबो जों बायदि गोरिब न'खरनि फिसा सोमखोरनो सनाथिनि हाबानि बाथ्रा लानानै मानोथो फैनो गोनां जाखो नोंबोथ' नोंनि फिसानि गोसो गोरबोनि बेसेनखौ बुजिनासो फैदों जोंहाबो सोमखोरनि गोसो गोरबोनि बेसेनखौ बुजिनांगौ दङ नाथाय जों बिदि होननानै सोमखोरखौ फाननो सानाखै सनानि सोरखियाव गाब दानायनि सिमां जों नुवाखै सोमखोर आरो जुगामिया गोसो सोलायदों सासे सासेखौ हास्थायलायदों जाबाय आं नोंनाव गोबां मिजिंनिसो फैदोंमोन नों आंनि मिजिङाव अर सावनानै होबाय आंबो नायगोन जुगामिखौ लानानै सोमखोरा बेसेबां गोजोन होनो हायो हरदो बिमा आं दि सोमखोरखौ मोजां मोनो बेखौ आफाया गनायबायब्ला आंनि सिमाङा जाफुंबाय
आफा सोमखोरनि बिदा बिबाजैया जोबोद खुसि खोमाने आफा आं नोंनो बुंनो साननानै बुंनोनो हायाखैमोन बिसोरनि न'खरा आंखौ जोबोद अनो आरो अनसायोबो आफा नों मानो दुखु जादों आफा आंथ' बारा गोजानाव हाबा जाहैयाना आरो जेराव सोमखोरनि न'आबो खाथियावनो आं हाबानि उनाव नोंनि मेगन सिगाङावनो बिदिनो थाबाय थागोन आफा आफा दिनै आं नोंनि गोसो गाज्रि जानायखौ नुनानै मिन्थिदों नों आंखौ थारैनो अनो आरो मोजांबो मोनो आफा मा आइ सनाथि आइ नों आंनि फोलेरनि थै आं नोंखौ जोबोर मोजां मोनो नोंबो जोबोर मोजां मोनो बिनिखायनो सोमखोर आरो जुगामिनि मोजां मोननाय सायनासालिखौ अरस'नानै सिलिंखार खालामगोन आं जुदि सोमखोरा आंनि फिसाजोखौ सोगाबनानै जुगामिखौ लानानै मिनिनो सानदोंब्ला बिनि फिनजाथायखौ आं होखारगोन नों बेफोरखौ मा बुंदों आफा सोमखोरा आंखौ औ आइ सोमखोरा नोंखौ मोजां मोनानो मालाय जुगामिखौसो मोजां मोनोनो आयै नों बेफोरखौ मा बुंदों आइ सना सोमखोरखौ लानानै नों जाय सिमांखौ नुदोंमोन बे सिमांखौ सोमखोरा बारहुंखायाव बिरबोनाय बेंफोर बादिसो खालामबाय आइ सना नों गोसोखौ हमथा सोमखोरनि सायाव खिथेरखौ हगारथारगोन आं आंनि फिसाजोनि बिखाखौ बे सोखावदोंथ' सोमखोरनि जिउआव अमाबैसानि खोमसि फैसालिखौ लाबोनानै होफैथारगोन आङो आफा नों बेफोरखौ मा बुंदों जुगामि जुगामि आइ जुगामि सनाथि नों फैदो गोजौआव फै दे बुंदो मा खौरांमोन आं नोंखौ जेबो सोंखारनो होननानै फैयाखै जुगामि आं सिगाङाव नोंखौ सोंखारिनायखौ आंखौ निमाहा होदो बेफोरखौ नों मा बुंदों सनाथि नों आरो आबौ आंनो सैथो खोथा बुङामोनब्ला आं माब्लाबाबो सोलायनो रोंनाय नंखायामोन आरो नोंसोर आंनो सैथो खोथा बुंनायखायसो आंबो सोमखोरखौ मोजां मोननो रोंबाय बुं सनाथि आं दिनै नोंनो मा होननानै गोजोन होबावगोन नाङा जुगामि नों आंनो जेबो होननानै गोजोन होनो नाङा नाथाय नोंखौ गोजोन होनो थाखाय आं मोनसे जिनिस लाबोदों बुं जुगामि नों नाजावगोन ना मानो नाजावा जानो सनाथि हर बिदि नङा जिराय सनाथि ओइ सनाथि बेफोरखौ मा खालामदों नोङो बे गांग्रिंखौ आंनि सिमांनि मोदाया होदोंमोन नाथाय बे आंनि अरायनि जानो हायासै दा बे नोंनि जासिगोन ओंखायनो नों बे गांग्रिंखौ गाननानै ला सनाथि नोंनि बे आथिंनि गांग्रिङा जेसेबां सोदोब होगोन बे सोदोबा सोमखोरनि खोमायाव देंखो जानानै रिंबाय थागोन आरो नों बे सोदोबखौ
मिलौहाब खालामनांगोन जुगामि आं थांसै दे जुगामि सना है सना सना आङो ना आङो मोजां मोननायाव गोलैबाय आं बे जुगामिजों माबोरै मोजां मोनलायगोथाय आं गावखौनो गाव मिन्थिस्लाबासै सना ओइ सना नों मिथिगौ नामा मोजां मोनलायनाया माबोरै जायो मिथिगौ आं नोंसोरनि मोजां मोननायखौ आरो आंनो दा खिन्थासै दे जागोन अब्ला नोंनि मेगनाव मानि मोदै नोंसोरनि गोसो गोरोबलायनायनिसो मोदै बियो आरो जेबो नङा आं थांसै सना थाथ' र' नोंनि आथिं गांग्रिया खुनानै गाहरबाय आं मानो नों बुंदोंमोन ना बे गांग्रिनि सोदोबा देंखो जानानै रिंबाय थागोन नाथाय खेबसेबो देंखो जानानै रिङासै ओंखायनो खुना गाहरबाय आं मा जिनिस बायनानै लाबोयो बाब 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 ओजों आरो बिफायाबो हिनजाव गैजाया फिसालायाबो हिनजाव गैजाया खालि नैबे माल माथाखौ साफा खालामनांगौआ नैबे दिन्दांनिल'सै बाब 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 माखौ साफा खालायथ'नांगौ आंलाय दा बादियाव आंनो सोरखौबाथ' हिनजाव नायना लाबोना होफै मोजां रायजागौमोन आङो बेवहायनो थानानै होमबाथ' न'फ्रा साफा जागौमोन औ र' बिसिनि न'आवथ' माबा मोनसे एसे बोरैबा बोरैबा खोनागासिनो दं आं बोरैबाफोर माबा माबि गन्दगल जायोब्ला आंहा मा जानांगौ जाखो आंथ' बोरै जागोनथाय आङो खोनासंनानै थानो हागोन ना हाया आंथ' एसे बोरैबाखा आं बारा मेन्टेल टर्चार थानो हायालै खिन्थु बोरैबाबा माबा माबि जालाबायबा खाथेर गैया टाउनावसो ब्लड खालामगोन सोमखोर नैबे गांग्रिंखौ सनाथिया आंनि आथिङाव गानहोदों आरो गानहोनानै बिदि बुंदों बे गांग्रिंनि सोदोबा सोमखोरनि खोमायाव गोजोन जिउनि देंखो जानानै रिंबाय थाथों दा आंनि फाग्लि गोसोआ नोंनि महर नोंनि अननाय आरो राव फावआव बे गांग्रिंनि सोदोबजों देंखो रिंहोनो इनायनो बोदोर जासिनबाय थारैनो नंगौ नामा जुगामि मोजां मोनलायनायनि देंखोनिख्रुइ गोदैसिन देंखो बे मुलुगाव जेबो देंखो गैया होननानै आं सानो जुगामि मोजां मोनलायनायनि गोदै देंखोजों नों आंनि गोरबो बिखाखौ मुहि होबाय था सोमखोर जागोन जुगामि मोजां मोननायनि देंखोआ आरोबाव साबसिनै गुन गोनांसिन जाबावगोन नों जुदि बेफोरबायदि ड्रेसखौ गाना हसिया दख'ना गानबाय थायोब्ला मानोना दख'नाया बर' हारिनि सिनायथि बर' सिख्लाफोरखौ दख'ना गानबानो जोबोर समायना नुयो बर' हारिनि दख'नाखौ नोंसोरबादि बर' सिख्लाफ्रानो गाननानै दख'नानि बेसेनखौ मुलुगाव गाननानै फेहेरनांगोन जुगामि दिनैनिफ्राय नों बेफोरबायदि ड्रेसखौ गानालासिनो दख'नाखौनो गानबाय थादो बर' हारिनि सिनायथि दख'नानि बेसेनखौ मुलुगाव फेहेरनांगौआ नोंनावबो बिबान दं जुगामि मानोना नोंबो सासे बर' जागोन सोमखोर आं दिनैनिफ्राय दख'नाल' गानसिगोन थेंक इउ जुगामि थेंक इउ
सना नों दाबो न'आव थाङाखै थाङाखै सना थाथ'लाय र' नों बेवहाय मानो थाबाय थादों सना मिथिंगानि निजोम जायगायावसो थानो मोजां मोनग्रा जालांबाय आं जेराव मानसिनि राव खोनाया नोंनि मेगनाव मोदैल' नुगासिनो दं दामानि सना नोंहा मा जादों सना आंनि बिखानि गुदु अरनबारियाव अर खामग्लिजोब्बाय आरो बे अरा आंनि बिखाखौ खामै खामै हाथफ्ला खालामजोब्बाय बिखानि गुदु अरनबारियाव अर नांदों आरो बे अरा खामै खामै बिखाया हाथफ्ला जादों ओइ सना नों मा बुंदों हो आं जेबोखौनो हमदांनो हायासै बेफोरखौ बाद होदो सोमखोर मोजां मोननाया खुगायाव थाया बिखायावसो थायो नों आंनि उन्दैनिनो लोगो बेखायनो नों आंनि फंसे खोथा खोनासं नों जुगामिखौ मोजां मोनदोंब्ला जुगामिनि नामावनो थांनोबो आरो थैनोबो हानांगोन बेखौसो थार मोजां मोननाय होनो थारैनो नंगौ नाथाय नोंहा मोजां मोननाय रावबो गैया थेवब्लाबो मोजां मोननायनि गोथौ ओंथिखौ नों माबोरै मिन्थिखो सना आं होनदोंना सोमखोर मोजां मोननाया खुगायाव थाया बिखायावसो थायो आंनि मोजां मोननायावबो बिखायाव दङ थादो सोमखोर आबौ नै साहाया लोंदो बा आबै बा जोबोद गोदै देंखो रिंबाय माथो आबै नोंनि बे गांग्रिनि सोदोबा दे आबै नोंनि आगान सुरनायाव गांग्रिनि देंखो खोनासंबावनि आबै बे गांग्रिनि सोदोबाव गोदै देंखो दंमारोना आबौ दङ आबै दङ मोनसे समाव जेब्ला आं सेंग्रामोन बेबादि गांग्रिंखौ नोंबैनोबो होफैदोंमोन आं नाथाय नोंनि नोमफाया बेबादि गांग्रिंखौ नोंनि नोमानो होफैयाखै नोमफाया सेंग्रानिफ्रायनो थाखा फैसा धोन दौलत बेनो फोजोबोमोन बेनो नांगौ धोन दौलत आरो थाखा फैसा बेखौ थाखा फैसा धोन दौलतआनो बेखौ अहंकार आरो अन्थाइ बिखा खालामबाय आबौ आफाया आंनि बे गांग्रिंखौ सेनानै गारहरनाय नङाथ' हाया आबै माब्लाबाबो हाया आबै आंबो नोंनि सेरावनो दंना आबै बे गामिनि सोमोन्दै माबा बुङोब्ला आं बुंगोन बे गांग्रिखौलाय नोंबौआसो बायनानै होदोंना नोंबौआ आबौ बर' नोंथां नोंथाङाथ' आंनि गोबावनि फालांगि लोगो नोंथाङाथ' मिथिगौ आंनि थाखा फैसा गारि घोड़ा धोन दौलत आंहा जेनिबो आंखाल गैया नाथाय आंहा मोनसेल' आंखाल जानानै दङ बर' नोंथां हा मानि आंखाल जालायखो नोंथांहालाय आंहा नायल' जाल' सासेल' फिसाजो दङ मुङा जुगामि बे फिसाजोखौ लेखा गोरों आखल आखुयै नायनो समायना सेंग्रा मोननायमोनब्ला हाबा होसिगौमोन आं बे सुजुगखौ आं हले नागारनाय नंलिया सानसे नों आंखौ सोबादोंमोन ना बे खाबुआवनो बिनि खिथेरखौ लाथारगोन आं मा जाखो बर' नोंथां मा सानखो
सानदों आंबो मोनसे खोथा लेखा गोरों आखलै आखुयै नायनोबो मोजां सासे सेंग्रा आं नोंथांनो दिन्थिनो हायो नोंनिनो फिसाला नामा औ नोंथां आंनिनो फिसाला एमए खौ शिलंआव फोजोबनानै शिलंआवनो थायो न'आवनो थानो बायो बेनिखायनो फैया नोंथाङा राजिब्ला माखासे साननि थाखाय थांनानै थाहैथ'नो थिनगोन आं गथ'आ न'नि अनगा बाहेरायावसो थानो मोजां मोनो जागोन दे नैबे एड्रेसाव थांनो थोनदोल' बिदिबा नोंथांनि गथ'जोंनो हाबाखौ होदिनि दे जागोन दे बेरेन्द्र आफा बुं आफा नोङो माखासे सान चिराङाव थांनानै थाहैथ'नांसिगोन चिराङाव औ चिराङावलाय मानो थानांगौ आंलाय बेवहाय सासे आंनि बिजनेसमेन लोगो दङ आरो बेहा सासे लेखा गोरों नायनो मोजां फिसाजोबो दङ बिनि बिफाया बेखौ हाबानि बाथ्रा सानगासिनो दङ आच्छा दा नों बेखौ मोजां मोननायनि फानाव खोख्लैनानै आरो हाबा खालामनानै बिसिनि गासैबो धोन सम्पथिखौ सेनानै लाजोबनांगौ हागोन ना आफा बेलाय मा गेदेर खामानिखौ मोजां माव आरो नोंखौ सोङोब्ला बुं शिलंआव एमए खालामदों होननानै जागोन आफा सोरखौ नांगौ एक मिनिट सिगुन राजा बर' आंकोल दं नामा सिगुन राजायाथ' आंनो आं असदानि फिसाज्ला बिरेन्द्र आफाया आंखौ थिनहरदों आच्छा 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 हाबफै सिङाव हाबफै नाइस टू मीट यू अंकल ओके नै शिलंआव थानानै फरायनाय आरो देरनायखाय बे आखाइजों आथिं हमना खुलुमनोनो बावबाय थायो आंहा गाज्रि दामोन आंकोल मोना गाज्रि मोना जागोन दे जिरायदो मानसिनि हान्थिनाय जिउनि लामायाव सम सम जेंसि नुजायो आरो बे जेंसिफोरखौ बोस्रांनायाव नों आंखौ हेफाजाब होनांगौ जागोन आंकोल नों आंखौ गावनि फिसाला बायदिल' सान नोंनि जेसेबां जेंसि दङ आं बोस्रांजोबनानै होगोन दिन्दां ओजों फैनाय सार मा आइ एम प्रेजेन्ट हियार थांनाय साहा फुदुंना लायनाय बे सोर जाखो आयौ जा दुगाखा सिगारसो सोबलायलायबावो सिरियाखानायाव थाग्रा सिंह नङा होमबा बियो बेथ' सिंहसो नङा होमबा तारमाने नों आंखौ जुनारजोंसो रुजुबाय दिन्दां बेखौ सिनायो नोङो बे आंनि लोगोनिसिम फिसाला शिलंआव थायो आरो जुगामिनि हाबाया बेजोंसो जागोन मा थां जुगामिखौ लिंनानै थां आलासि फैदों होननानै जागोन दे
जायाफ्रामा गावनि लोगोनि फिसालानो अमाया मदरा बै सिराखानाव थाग्रा सिंह बोरायासो साबसिन बबेहाय बबे सिङाव थाग्रा जाखो बेलाय लामा लामा थालाबायग्रा सैमा दादुआसो साबसिन बेखौनो बोरै फसायखो बियो फिसाजोखौ हाबा हरनो थुआ असायथार आं बिदिखौ जुगामि न साया लोंदो जागोन दे बाजै बाजै आदाखौ बुंनानै होना आफाजों रायलायथों दे जागोन दे दा फैबा बुंना होगोन आं जुगामि जोंनाव सिराखानानि सिंह फैदोंलै बेखौ नायनो आबैनो लेंहरथारदों थौ सिंह माबायदि सिंह बिलाय सिंह नुफेराखै बेखौनो नायनोसै थुदो जिन्जिजों खुन्थियाव खानानै गेलेनोबा थुदो माबार फैदोलै माबार सिंह मारामखौ नायनोबा लानजायानो बेसेबांबा गोलाव खेंख्रिख्रि देबलायलायनाय फै माबार थादो बाजै आदा फैब्ला उनाव रायलायनो थिन दे जागोन दे उनफ्राव रायलायबाय था नोंबो फैबाय थादो दिन्दा आं थांग्रोनोसै दे जागोन दे नोङो थांनानै मोजाङै जिन्जिजों खानानै दोनग्रोहैदोल' आंबो थांगासिनो दङ जुगामि नों जोबोद समायना डार्लिं आं बायदि लांसुनियानि जिउआव नोंखौदि जुलि लानो मोनगोन आं माब्लाबाबो सानफेराखैमोन जुगामि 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 सोर नोंलाय आंनि सावगारिखौ मानो खुदुमदों नोङो डार्लिं दिनै नोंनि सावगारिखौ खुदुमदों साननैनि उनाव नोंनि बे जारौरौ खावलायखौबो खुदुमगोन जुगामि नोङो बिरेन्द्रखौ आखाइ दिखांनायनि सिगां नोङो बिनि सोमोन्दै मिथिनांगौ दङ बिरेन्द्र नों गाज्रि दामोन आं जुगामिखौ बुजायगोन थां नों न' सिङाव थांदो थां अके आंकोल जुगामि नोंखौ बेबादि दख'ना गाननो सोर थिना सोमखोर थिनदों मानो आफा आं सासे गामिनि बर' सिख्लाफोरनि थाखाय दख'नायानो जोबोद समायना नों गामिनि सिख्ला नङा जुगामि माबायदि नोगोराव थानानै देरबोनायसो नों आरो आबौआबो बे गामियावनो दंमोन आइ आरो आबैयाबो बे गामियावनो थैलांबाय आरो आंबो बे गामियावनो जोनोम जाबाय जेब्ला बे गामिनि आसार खान्थि धोरोम आरो हारिमुआबो आंजोंनो थागोन बे न'आव आं फैनाय लोगो लोगो नोंनि सोलायनाय फारसे नुबाय आरो खोनाबाय नाथाय बे हले थिग जायाखै जुगामि आइ सोमखोरा सोर आरो बियो नोंनि मा जायो सोमखोरा बे गामिनि सासे सेंग्रा बेखौथ' नों मिथिखायो ना आफा सोमखोरजों मा सोमोन्दो दं नोंहा बे सोमोन्दोखौ नोंहा मिथिनांगौनि गोनांथि दंखायोमोन आफा आं सोमखोरखौ मोजां मोनो जुगामि नोङो नैबे सिगुन राजानि नायल' जाल' सासेल' फिसाजो जानानै सोमखोर बादि नेहात निखावरि सेंग्राजों मोजां मोनलायनो समाया आं माब्लाबाबो बेखौ गनायनानै लानो हाया थु साला नेहात निखावरिनि जात सोमखोर आफा रां धोन सम्पतिखौ रुजुनानै नायोब्ला सोमखोरा नेहात निखावरि जानो हागौ नाथाय मानसि महरै बेखौ नायोब्ला बेनियाव अननाय मोजां मोननाय आरो गुवार बिखाखौ नुनो मोनगोन
जाय अनलायनाया बिसोरनि न'खराव सान अखाफोर बायदि अरायबो गोजोन। नैबे सिगुन राजाया अख्रां बायदि नङा, बोहैनाय दोंसे लैथोनि दाहार बायदिसो, जेराव गेसाव जाबोरफोरखौ बुखारनानै बै गोथौ लैथोआव गुसोम होयो। जुगामि, नों आंनिसो फिसा, नोंनि फिउचारखौ आंहा साननांगौ दङ। बेनिखायनो नोंखौ सासन खालामनाया आंनि मोन्थाय। सनाथि आइ गोसोखौ हमथा आइ। मोजां मोननाया नोंनि गोरबो बिखायावल' सोमजिनानै मा जानो आइ। सोमखोरनावबो बे मोजां मोननाया सोमजिनांगौमोन, नाथाय सोमजियाखिसै। नोंनि मोजां मोननाया बालाहामायाव सान्दुंजों खामथाबजानाय अन्थाइ बायदिसो। सनाथि आइ, मोननै गोरबोआव सोमजिलायनाय अनलायनायखौसो मोजां मोननाय होनो। आंनि बिखाया अन्थाइ नङामोन आयै, नाथाय अन्थाइ जालांबाय। बेखायनो बालाहामायाव अन्थाइ जानानै आंनि बिखाया खामग्लिनांबाय। बोरै सहायनो हानो आयै, आं बोरै सहायनो हानो। सोमखोरजों आं उन्दैनिफ्रायनो गुलि गुलि गेलेबोबाय, बेजोंनो आं देरबोबाय। नोंनो बुंलाय आयै, आं बोरै सहायनो हानो। सोमखोरखौ हास्थायनायानो आंनि जिउमोन आयै, नाथाय बियो फेलें जाबाय। बे हास्थायनाया ओंथि गैया आइ। हास्थायलायनाया मोननैबो गोरबोआव सोमजिनांगौ। नोंल' हास्थायनानै मा जानो आइ। सोमखोरा हास्थायाब्ला फैदो आइ, सिङाव थांदिनि। सोमखोर, आइ सोमखोर, सोमखोर, सोमखोर। जुगामि, बाजै, मा जाखो? मानो इसिउराव फैखो नोंलाय? बाजै, जों साननि हाबाखौ दानो बहाबा खालामदो ना। नङाब्ला आंनि हाबाखौ आफाया गावनि लोगोनि फिसाला बिरेन्द्रजोंसो खालामनो नागिरबाय बाजै। प्लिज। जुगामि, नों न'आव थांफिननो थां। बेबायदि एसेबां मोदाव फैनाया नोंनिया मोजां जायासै। जुगामि, नों न'आव थांफिननो थां। आंहा बिनि अनगा जेबो राहा गैया। आं दा न'आव थांफिनब्लाबो आफाया आंनि सिमां मिजिं गासैखौबो थेर बेथेर सिफायना होजोबगोन। आं सोमखोरनि अनगा थांना थानो हानाय नङा आदा। जुगामि, आं नोंखौ न'आव थांफिननो थिनदों ना। थां, थांफिननो थां। नङा आदा, जुगामिखौ जोंनावनो थानो हो। बे थांफिनोब्ला आंबो थांनानै थानो हानाय नङा आदा। सोमखोर फंबाय, जुगामिखौ दिनै न'आव थांफिननो होनांगौ। आदा, आं नोंनाव जेखौ बिदों बेखौनो नों आंनो होबोदोंमोन। दिनैबो आं नोंनाव जुगामिखौ बिदों। जुगामिखौ जोंनावनो थानो हो आदा, बे आंनि आर'ज। आरो जावलिया, मा आर'ज बिदों नोंलाय? आं नोंनि जुगामिनि थाखाय जुगामि बिफाजों आं गाबोन रायज्लायहैगोन। आदा, औ, आरो नोंसोर सानैनि हाबाखौ
आं थाबैनो खालामना होगोन जुगामि 시군 राजा ओइ सिगुन राजा ओरै फैथ'नाय आफा बुं आफा मानोमोन जिरायदो आफा खोनासं आफा आबै जुगामिखौ सोमखोरनो हाबा हरनांसिगोन बिसोरनि हाबाखौ थाबैनो खालामनांसिगोन बे जाथावना नङा आफा आंनि नायल' जाल' फिसाखौ बे निहाथ निखावरिनो आं माबोरै हरनो हानो बे माब्लाबाबो जानो हाया आफा नों गरम जानो नाङा आफा जुगामिखौ सोमखोरानो गोजोनै लाखिनो हागोन आरो साफ्रोमबो फिसायानो बिमा बिफानि मानखौ लाखिथारनांगौ निमाहा हो आफा आं नोंनि बे खोथाखौ जेब्लाबो मानिनो हानाय नङा बे बिफा बोरायनि मान सनमानखौ मानो लाखियाखै नोंलाय नोंहाबो मान सनमान दं मिथिबाय नों सरि आफा आं नोंनि बे मान सनमानखौ लाखिनो हानाय नङा आफा नों जुदि गावनि बिफानि मान सनमानखौ लाखिनो हायाब्ला नोंनि फिसा महरै नोंनि मान सनमान आं मालाय मानो लाखिनांगौ जुगामि आफा नों जुदि आबौनि मान सनमानखौ साननो हायाब्ला आंबो नोंनि मान सनमानखौ साननो हानाय नङा गिदिर गिदिर खोथा बुंनो गोरों जाथारबायना नोङो ओइ बिरेन्द्र बिरेन्द्र ओजों फैनाय बुं आंकोल बे जुगामिखौ सिङाव लाना थांनाय फै आरे फै आबौ न'खरफ्रावबो रावबो हिनजाव गैला आंनोसै जाब्रा जुब्रा सिबनाय माबानाय बेसे सिबबावनो आं हले मोनथिलालै एबार बैसागुआव आहा गामियाव थांनानै बाजैमोनजों मोसाहैनांगौ खाथेर गैयालै है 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 थु बेफोरखौलाय मासैलाय थु थु रावबो नुखाया थै सिबला सिबलि सिबबानो जानायखौलाय ए आं सिगुन राजाखौसो लोगो हमगौमोन थांनाय एसे खोन्थाहैनाय ए बेथ' गोजौआवसो थायोलै होमबालाय आं खिथाहैसै नों बावनो थाथ' र' जाम्बा जाबाय नामा नों गावनि फिसाखौ सासे सेंग्रानो गथायनो जुगामिनि सायाव फंसेबो खोथा दाबुं नों आं जेरै गोसो एरै जुगामिनि फिउचारखौ सानगोन आं सोमखोर बिदा सागरा नोंखौ नागिरफैदोंलै आफा सिङाव थांथ' दायो फैफिन सिगुन आफा थां बेखौ सिङाव लाना फै आरो नै मोनसे बाथ्रा बियो गावनि सेन्देलखौ आखायाव लाथों लेंहरबायलाय गोजौआव फैदो ओमफ्राय सेन्देलखौ आखायाव खुना लानांगौनो जेबो नङा अरजाया फै थु बेलाय लेंहरनाया खुलुमबाय सार बुं दे मा नांगौ आं नोंनियाव बिनिनो फैखादों नों बायदि निखावरि मानसिया रांनि अनगायै आंनाव मा बिनांगौ दङ बुं दे 10,000 20,000 30,000 बेसेबां नांगौ बुं नङा आं नोंनियाव रां बिनो फैयाखै आं नोंनियाव जुगामिखौसो फंबाय सोमखोरनि थाखाय बिनो फैदों मानोना बिसोर सानैजों जोबोद मोजां मोनलायो मा लाजिनो रोङि मानसि जाखो नों नैबे सिगुन राजानि नायल' जाल' फिसाजोखौ माबोरै मोननो लुबैखो नों जुदि बिसोरनि मोजां मोनलायनायखौ गनायना लानो हायाब्ला आं हारसिङैनो बिसोरनि हाबाखौ खालामना होगोन बिरेन्द्र बेखौ ओरैनो थांफिननो दाहो
फाग्लाथां माथां मा जालायखो बिसोरो हैद सोमखोर सोमस्रि सोमखोर सोमस्रि सोमखोर सोमस्रि सोमखोर सोमस्रि आदा नों मा जाखो मा जाजोबखो नोंलाय थौ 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 मानो बिदि जाजोबखो बे थै नङा सोमखोर सिगौ राजा हरनाय नों आरो जुगामिनि हाबानि सिन्दुरसो बियो थै नङा नोंखौ सोर बिदि खालामखो आदा बुंनो आदा नोंखौ सोर बिदि खालामखो सोर दंबावो सिगौ राजानि फिनाय सिगौ फाग्ला बेनोआनो नों जोंनि फोलेरनि थैनि बेसेनखौ रैखा खालामनांगोन सोमखोर रैखा खालामनांगोन जोंनि खावरिब्लाबो जोंनि थैनि गाबा गोजा नों बेखौ रैखा खालामनांगोन सोमखोर थां सोमखोर नों जुगामिखौ लानानै फै बे आंनि सोलेरनि थैजोंनो जुगामिनि खाफालाव सिदोर फोननानै होफैथां थां नों जुगामिखौ लानानै फैथां जागोन आदा आं जुगामिखौ दानो लानानै फैगोन जुगामि ओइ जुगामि आं नोंखौ लांनो फैदों जुगामि सोमखोर आदाया थैजों मोदोम गंसे गोलैनानै दं फै जुगामि सोमखोर जुगामिनि आखाइयाव हर नङाबा नोंनि आखाइखौ दानो सिफायना होगोन आं मा सोमखोरनि आखाइखौ सिफायनो ओइ सेंग्रा थोलै नों बबेनि एसेबां दुथां हा बिरन्द' नोंनोमोन ना आदाखौ मोसौ बादि बुना हरनाया सोमखोर बाबारे माथो गरम थारलै नोंलाय सिगुन जुगामिखौ सोंहरनो हर बे माब्लाबाबो जानो हाया आफा माब्लाबाबो जानो हाया सोमखोर बायदि निखावरिनो आं माब्लाबाबो जुगामिखौ हरनो हाया नोंनि इनाय अहंखारखौ नायगासिनो दं आं मा सानदों नोंलाय हा आफा सिरि था जेबो जाबाव नों
एकदम जेबो दा बुं सोमखोर जुगामिखौ लानानै थांदो थां आफा बेफोरखौ मा खालामनो सानदोंलाय सैथा एकदम सैथा आं नोंखौ सैथानो थिनदोंना सोमखोर आं दं नोङो जुगामिखौ लानानै थांदो थां जुगामि आबै सोमखोरजों थांदो थां सोमखोरा माथो जुगामिखौ लानानै दाबो फैजासोमसै देहाखौ बोरैबा बुजिथारबाय आं फैगौ खोमा र' गोसोखौ हमथा आदा नै आं जुगामिखौ लाबोबाय फै जुगामि आदा आदा नों बुंनाय बायदियैनो नोंनि देहानि थैजोंनो जुगामिनि खाफालाव सिन्दुर फुना होनोसै आं आदा दे सोमखोर थैनि गाबजोंनो नों समायना सिन्दुरनि महरखौ फुननानै होदो दे जागोन आदा जागोन Ada? Ada? Ada nih? Masa ke ada? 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 Masa ke ada? Ada? जों जुगामिखौ थाबैनो लायनांगोन हा जुगामिखौ लायफिननो लाजिनाय दंना गैया नोंसोरलाय गावसोर मोजां मोनलायनाया दि गोथार सोमखोर आरो जुगामिया प्रमान होबाय सिगुन राजा नों मोनथिगौ आफा नोंनि अहंखारनिख्रुइबो बिसोरनि आसरियाव देरसिन गोहो दं देरसिन गोहो माबायदि देरसिन गोहो नायनि थु मानसि जानायनि लाजिनो सोलों लाजिनो सोलों नोंसोरो नङाबा उनाव जिउआव हामा सोलांगोन हो थां ओंखारलां हेल' हेल' औ नै जुगामिखौ बिफाया लायनो थांफिनबायलै थाबैनो बबेबा जायगायाव साइड जाखादो नङाबा जाला जागोनबो औ थांबाय ओंखारबायानो फाग्ला सिगुन राजालाय मा फात्ता मोनो आं जे बुंखुमा हरबाय मा फात्ता मोननो बेलाय हिनजाव गैयै मानसिफोर आंना बाराखौबा ब्रुद गारदोंलां सोमखोर आरो जुगामि नोंसोर थाबैनो बेनिफ्राय दोरोदो मानो बाजै मा जादों जुगामिनि बिफाया नोंसोरखौ नागिरनो फैगासिनो दंनो आं थाङा बाजै आदा थैनायनि दाहायानो आंनि बिखायाव खामग्लिगासिनो दङ आं नोंखौ गारनानै जेरावबो थांनो हाया बाजै आंहा जेबो गैलिया सोमखोर नोंसोरखौ लानानैसो आंनि इयुन नोंसोरो थांनानै थानो नांगोन थां सोमखोर ओंखारलां थां बाजै दाथ' मोनाबोगौ नै जों बहाय थांनानै थाहैनांगौ जाखो थांदो थां थां थांथारदो थां थां माबा आरो गोख्रै ओंखारलांदो थां
बोरो जुगामिया आं दोनखोमादों बबाव दोनखोमादों थाबैनो खिथा आं आंनि बिखा सिङाव दोनखोमादों हायोब्ला आंनि बिखाखौ बोखावनानै जुगामिखौ लानानै थांनो मा सिरि मा जाखो आंकोल आंनि बायदिबा बिसोर न'आव गैया न'आव गैयाबाबो बे खाथि खालायावनो सोरनावबा थाहैनो हागौ दाथ' मोनाबायबो बहा खालामनो बिसोरलाय थु सनाथि सोमखोर एथ' मोनानानै नोंसोर सानैजों जोंनाव सनाथि आं दिनै जुगामिखौ हाबा खालामबाय जोंखौ अननानै हरसेल' थानो होदो सनाथि सनाथि नों खोनादोंना खोनादों नों माब्लानिफ्राय आंखौ सनाथि होननानै गाबज्रिखो बहा थांखो नोंनि सना सना होननानै गाबज्रिनाय सोदोबा आंखौ मिनिनो फोरोंनानै दा आरोबाव आंखौ गाबनोबो फोरोंबावबाय नों सोमखोर नोंनि थाखायनो आं सान हर मेगनाव मोदै लानानै समखौ बारहोगासिनो दङ नाथाय दिनै नोङो आंनि न'आव आंनि बिखाखौ सोखावनानै नों दिनै जोंनि न'आव मानो फैखो सोमखोर सनाथि नों आंनि उन्दैनि लोगो बिनिखायसो फैदों लोगोमोन मोनसे समाव नाथाय दा नों आंनि सुथुरसो आरो दिनैसो आं खाबु मोनदों नोंनि सायाव खिथेर लानो थाखाय जों थांफिनसै सनाथि दरा खेवहैदो मानि एथ' हाखु दाखु जुगामि बिफायानो फैयाखै नोंसोर माबा थाखुमादो बैथिं थाखुमाहैदो सोमखोर जुगामि मोनफैदों नामा सोर सोमखोर सोमखोर होननाय सासे सेंग्राखौ आं मोजांसो मोनोमोन नाथाय जुगामिया आंनि बिखानिफ्राय सेननानै लांबाय थाबैनो खिन्था फैदोंना फैयाखै सोमखोरा जोंनाव फैबा साबसिनानोमोन होमबा बेखौ नोंसोरनो हमना होनानै आं बिनि सायाव खिथेर लानो हागौमोन थां सोमखोरखौ जोंनाव फैनो थिनहैथां थौ आंकोल थौ नोंसोर मा सानदों आंखौ खिन्थागोन सानदोंमोन बहा हानो आं नोंसोरनि खोथा खिन्थानो आंनि गोसोआ सोमखोरनि सायाव मारै खिथेर लानो हानो आं हानाय नङा आं माब्लाबाबो हानाय नङा सनाथि नों थारैनो सोमखोरखौ गोरबो बिखाजों मोजां मोनमारो ओहो आं सोमखोरखौ मोजां मोना नोंसोरनि जिउ संसारनि गोजोनखौ हास्थायनानैसो आं खिन्थायाखै आरो माब्लाबाबो खिन्थानायबो नङा सोमखोर नों आंनि मोखाङाव मा नायबाय थाखो आंनि बे मेगननि मोदैया दुखुनि नङा गोरबो बिखा खामग्लिनायनिबो नङा नोंसोर सानैनि हाबानि खौरां मोननानै खुसिजोंसो बोहैबोदों दे उन्दुदो नोंसोरो गिनो नाङा आं दरखंआवनो हरसे नेनानै थागोन नोंसोरखौ रावबो नागिरनानै मोननाय नङा आंनि उन्दैनिनो लोगोसो नों सोमखोर नों जेबो सिन्था खालायनाङा नोंसोर सानैखौ दोनखुमानायनि बिबानखौ आं लादों नोंसोर सानैजों दा उन्दुदो बाय गुड नाइट सनाथि आइ ओइ सनाथि आइ बे दरखंआव मानो उन्दुलाबायखो नोङो
सोमखोरनिफ्राय जुगामिखौ नेनानै आं बेयावनो उन्दुलांबाय आफा। नेनो मानि मा नेनो? बिसोर सानैजों हाबा जाबाय आफा। बेनिखायनो बिफा सिगुन राजाया बिसोर सानैखौ नागिरगासिनो दङ। मैयाबो हराव जोंनाव नागिरफैदोंमोन। आं दोनखुमाबाय। मा? नों दोनखुमाबाय? जाय मानसिया नोंखौ फोथाय खेबस' खालामनानै गुबुन सिख्लाखौ हाबा खालामदों बे मानसिखौ जोंनि न'आव दोनखुमाबाय? औ दोनखुमाबाय। दोनखुमानायनि गोनांथि दङ। आफा आंनि बिखानिफ्राय सोमखोरा दासिमबो जायखारलाङाखै। आं बेखौ दाबो मोजां मोननो हास्थायो। हास्थायो? बेफोर खोथाखौ मा बुंदों नोंलाय? सिगुन राजानो दानो खिन्थाहैनोसै आङो। नायगोन आं बे सोमखोरखौ माबोरै सोमखोर बियो। आफा आफा सोमखोर नोंसोर थाबैनो बेनिफ्राय ओंखारलांदो। बिसोर दानो नोंसोरखौ नागिरनानै फैगोन। जों बहा थांनांगौ सनाथि? मोनसे जायगा दङ। आं नोंसोरखौ बेयावनो लानानै थांगोन। थाव सिगुन राजा जुगामि आरो सोमखोरा आंनि न'आवनो दङ। हा? नोंनि न'आव? औ आंनि न'आव दङ। सोमखोरनि मोदोम बेगें हारायखौ बाथोन बादि दिग्लिहैजोबदो। फै बिरेन्द्र। Hei, Roto, बबेनि मानसि जाखो नोंलाय? मिथिया हसिया सिनायहा मानो हा न'आव मानो हाबना दोंलाय? सोर जाखो नोंलाय? बिमा मिथिखागौ आं नोंसोरखौ। जुगामै आरो सोमखोरखौ नागिरनो फैदों नङा होमबा नोंसोरो? बिसोर दहायनो ओंखारलांबाय। नागिरनानै मोनबालाय मा खालामनो नोंसोरलाय? आरो गथ'फोरनि मा दाय दं? सासेया सासेखौ हास्थायलायदों, गोरोबलायनानै हाबा जादों। बेवहाय नोंस्रा मानि गोरोन्थि हा? नोंसोर बिफा महरै साफा साफा गोलेर बादिसो। थां ओंखारलां। फै बेयावहाय नोंसोर थानो हागोन। बेयावहाय नोंसोरखौ रावबो नागिरनानै मोननाय नङा। आं जोबोद ओंखाम उखैबायमोन सोमखोर। जागोन दे। आं न'निफ्राय लानानै फैनो दसे थाथ'। नोंसोर बिनिफ्राय जेरावबो दा थांखा। सोरबाफोर नुब्ला खैफोद फैगोन। नोंसोर दसेल' थाथ'। आं ओंखाम लानानै फैफिनगासिनो दे। दानो न'आव लायब्लाबो आफायासो जारला खालायगोन। आं बाजिमोननावनो लायनोसै। हेल' सार, आं सनाथिखौ आलायखुंग्रियाव नुदोंमोन। जुगामि आरो सोमखोराबो बेयावनो दङ जानांगौ। दे जों थांगासिनो दङ। अके सार। ओइ बाजै बाजै बाजै। अ मा जाखो सनाथि? बाजै जुगामिया ओंखाम उखैथारबायनो आरो आं दा न'आव लायहैबाबो आफाया जारला खालायगोन। नों एसे ओंखाम हरदो ना प्लिज। र' आं लायनि होमबा। दे थाथ' नोङो। नै सनाथि ओंखामा। सनाथि मालायबा मालायनो हासो जोबोद खस्थ' मोनबाय। बेलाय मा खस्थ' बाजै?
आं सोमखोरनि थाखाय जिउखौबो होनो राजि दं बिनि थाखाय आं गासिबो खामानिखौ मावनो हागोन थाथ' बाजै जुगामि 너 गोख्रै ज' आं थाङा आफा मा थाङा गोख्रै ज' हाबानि उनाव बिमा बिफानि न'आ फिसाजोफोरनि थाखाय नङा आफा खाफालनि सिन्दुरखौ बेसेन हो खाफालनि सिन्दुर ओरै नोंनि खाफालनि सिन्दुरालाय बाय सेंग्राफोर हम आंनि आखाइखौ माबोरै हमथानो हाखो नों थालानि खावरिनि जात सोमखोर गोख्रै ज' सोमखोर सोमखोर सनाथि थां सोमखोर जुगामिखौ लाखियै थां आं होनदोंमोन ना नोंखौ जुगामिखौ मोजां मोनदों जेला बिनि थाखाय नों थांनानैबो थानो हानांगोन बिनि थाखाय नों थैनोबो हानांगोन जुगामिया नोंनिल' बे रावनिबो जानो हाया थां सोमखोर थां बेखौ लाखियै थां जुगामिखौ हगार जुगामिखौ आंनो हरादै आंनि आर'ज बे रावखौ बुंनायनि सिगां नैबे सिगुन राजाखौ मानो सिनायाखै नोङो सिफुद्रा ओइ सेंग्राफोर हो बेखौ जालालै खारदो खारदो जालालै वीरेंद्र जुगामि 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 मेगन नाय जुगामि आं सोमखोर बुंदों जुगामि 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 आं सना नों मानो बिदि जाखो आं सना जुगामि आइ सना जुगामि जुगामिया नों आंनि नायनो जाल' सासेल' फिसा जुगामि वीरेंद्र नों आंनि फिसाखौ मानो बिदि खालामखो जुगामि जुगामि आइ सना जुगामि नों मानो बिदि जाखो वीरेंद्र नों आंनि जुगामिखौ जिउ फोजोब्बाय जुगामि आइ सना सोमखोर जुगामिया थैयाखै गोथाङैनो दं जुगामि जुगामि आं नोंखौ जेबो जाया जुगामि आंखौ नाय जुगामि जुगामि नों जेबो जाया जुगामि सोमखोर सनाथिया बोरो जुगामि जुगामि नों मा जाखो जुगामि नों सोमखोरखौ गारनानै दा थां जुगामि जुगामि आबै आबै आबै
아버이 아버이 능만이 믿으자 아버이 주감이 아버이 능만이 믿으자 주감이 아버이 소나지 सोमखोरखौनो नाजावनानै लादो सोमखोरा नोंनिसो सनाथि आंहा खाफाल गैया सोमखोरजों संसार जानायनि सनाथि नों सोमखोरखौ हारसिं दा खालाम नोंसिनि हास्थायनाया अरायबो गोथार सनाथि जुगामि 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 निमाहा होदो आफा आंनि अहंखारनि थाखायनो गासिबो जोबस्रांबाय निमाखौ माबोरै मोनफिनगोन नोङो गावनि आंगोफोरखौ बिसि फिसा गासिबो खोमाना लाजोब्बाय नों सोर दङ नोंहा बे जिउआव बेनि थाखायनो जों बुंबाय थादोंमोन गासिबो मानसिनि दैया रोखोमसेयानो नोंसोरो सोमखोरखौ गोरिब होननानै मुगैनायनि फिथाइखौ दिनै मोनबाय दा माबायदि मोनखो नोंसोरो जुगामि जुगामि नोंगौ सनाथि जों गासैनिबो थैनि गाबा रोखोमसेयानो आं दिनैसो बुजिबाय जाबाय सनाथि आइ जोंना गोबां गोरोन्थि जाबाय जुगामिनि जिउ आत्माया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथोंसै सनाथि आइ नोंनि आरो सोमखोरनि हाबाखौ जों गाबोननो खालामनानै गोदान मिजिं सुजिफिनदिनि जुगामि नों थैबाय आंबो बे न'खराव थाला नोंनि मिजिङा मिजिङैनो थालांमारबाय आबै